आध्यात्मिक जिउ खुंनांगौ मानसिया जोनोम जायोब्ला आध्यात्मिक आबो मोनसे गोनांथार अंग। तो आध्यात्मिक होनोब्ला बेनो जाहैबाय जोंहा जों जायखौ मानिनानै सोलियो गुरु हिसाबै बिथां श्री श्री ठाकुर अनुकूल चन्द्र बिथांनाव जोङो गावखौ बावसोमनानै सोलिनांगौ। बेनो जाहैबाय आध्यात्मिक। तो आध्यात्मिक लामाजों जों सोलियोबा जों गोजोननाय मोनो। जिउखौ जोंनि गोसो गोरबोआ गोजोनग्लाय जायो। बिथांनि बुंनाय खोथाफोरखौ मानिनानै सोलियोबा जोङो गोसोआव गोजोननाय मोनो। जेरै बिथाङा बुंदों फुङाव थिखानाय समाव जों आरज गाबनांगौ। बिथां होखानाय नियम बादियै जों आरज गाबनांगौ। आरो जोंहा मोनसे मेडिटेशन नाम ध्यान खालामनायनि प्रग्राम दङ। बेखौ बिथां बुंनाय बादियै जोङो खालामनो नाजाबाय थानांगौ। आरो जोंहा बेबायदिनो बेलासियावबो आरज गाबनायनि हाबाफारि थायो थिखानाय समाव। बेनि अनगायैबो जोंहा शुक्रबार फ्राय केन्द्र मन्दिरफ्रावनो सत्संग केन्द्र मन्दिरफोराव सत्संगआ जायो। दा बेफोराव बाहागो लानांगौ। आरो लोगोसे जोंहा आचार्य गुरु दङ। बिथांनि बोसोनफोरखौ मानिनानै सोलिनांगौ। दा जोंहा दासान्दि सोलिगासिनो दङ मोनसे बिराद गिदिर उत्सव। गसाइगावआव उत्सव जानो थांगासिनो दङ प्रिथिलाकनिक उत्सव होननाय। बेनि थाखायबो जों सत्संगी समाजा जोंनि सत्संगी समाजा नांथाबगासिनो दङ। नोंथांमोनहा गसाइगावआव थाङोबा बेनि बारहावाखौ मोनदांनो हागौ। आरो आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो प्रिथिलाकनिक उत्सवआव बाहागो लानो थाखाय खावलायबाय। जोंनि सत्संगी समाजनिफ्राय आं खावलायबाय। जोङो सत्संगी समाजनि मानसि। सत्संगी समाजाव जोंहा सत्संग एबा सत्संगी समाजाव जोंहा गासैबो जाति धोरोम बोरोम गासैबो रायजो राजाफ्रानो बेयाव दंजोबो। बर' होन हारसा होन गासैबो जातिनि मानसि दङ बेयावहाय। बेनो आरो जोङो दा सत्संगी समाजा बे प्रिथिलाकनिक उत्सव खुंनो थांगासिनो दङ 21 डिसेम्बराव। बेयावहाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय। आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला दिनै। आङो बे खाबुआवनो भिडिअ बानायनाय जाहैबाय। गोजोनथोंसै एसेनोसै बेखिनियानोसै। गोविंदा जिंदाबाद।